आंनि अनजाग्रा लोगोफोर एसे गोबाव जाबाय कलकाता हावड़ा स्टेशननिफ्राय आङो ट्रेन गाखोबाय निउ बङाइ फारसे फैनो थाखाय जेब्ला लामा गेजेर मोनो बे समाव जाय आंनि खाथियाव दङमोन बे सुबुङा ओरैबायदि उसुखुथु जाबाय जानांगौ बियो ओरैबायदि दै गांदोंमोन दैखौ लादोंमोन खोमा नाथाय दैया जोबजोब्बाय आरो जों मोनथिगौ बेबादि समाव खैखासो जायो जाय दै फाननो फैयो बिसोरबो रावबो फैयाबो दैबो फानफैया दैबो जासिफैया दा बेबादि हिसाबै नैबे सुबुङा जाय आंनि खाथियाव जिरायगासिनो दङमोन ओरैबादि उसुखुथु मा खालामगोन मा मागोन जानांगौ बे सुबुंनि गाराङा रानख्रावजोब्बायमोन दै गांनायनि थाखाय दा सोरनाव बिनानै मोनगोन रावखौबो सिनाया आरो रावनावबो बिथाव जायाबो लासिंसिं दा बिनि बेबादि खस्थ'खौ आं नुगारबाय आरो आं बुजिबाय दै गाङोब्ला माबादि मोनो उसुखुथु मा खालामगोन मा खालामा मोनो दा बिनिखायनो आङो जोबोद अनखांबाय आरो बेबादि समाव आंहा बथलनै दै दङमोन बथलसे आं बिनो जासिबाय गेदेर अननायजों आरो बियो जोबोद खुसियै आजावनानै लाबाय आरो बियो रंजाबाय आरो बियो दैखौ लोंबाय जानांगौ बियो ओरैबादि गोजोन मोनबाय दा बेबादियैनो आंखौ मोजाङैनो बियो हामबाय होबाय साबायखर बावबाय दा बेबादिनो जोङो थांगासिनो दङ जेब्ला मोनसे स्टेशन मोनहैयो बे समाव बे सुबुङा गिबियावनो मा खालामबाय बथलथाम नङाबा बथलब्रै दैखौ बियो बायथुमनानै दोनखाबाय भबिसतनि थाखाय फिउचारनि थाखाय जुदि बेबादि खारं मरं जाबावोब्ला बियो दैखौ लोंनो हानाय बायदि आरो बेबादि समाव आं सानगारबाय आंहा दै बथलसे दंखायो आंहा बायनांगौ जेबो दरखार गैया दा आं बायगाराखिसै ट्रेना खारफिनलायबाय आरो दैयाथ' गोलोम बोथोरनि खोथा दै गाङो थाब थाबनो आंबो दैखौ थाब थाब लोंगारबाय आरो ससेयावनो मा जाबाय आंनि दैयाबो जोबनानै होबाय दा मा खालामबावनो आंहा दैयानो गैला जेरै नैबे जाय आंनि खाथियाव जिरायदोंमोन बे उसुखुथु जादोंमोन बा एखे बे अबस्थायावनो आंहाबो गोग्लैबाय दा मा खालामबावनो सोरनाव बिनानै मोनबावनो रावखौबो सिनाया आरो बिथाव जायाबो सोरखौ फोथायनो दा बेबादि हिसाबै आङो ओरैबादि उसुखुथु जाबाय दै गांबाय आरो खैखा दै फानग्राफ्राबो बेबादि समाव रावबो दैखौनो लाबोआ दैखौनो फानफैया बे सुबुङाबो जानांगौ आंखौ नोजोर होबाय मोनथिबाय आंबो दै गांबाय होननानैहाय गाव जेरै जादोंमोन बेबादिनो आंहाबो जाबाय होननानैहाय दा बिनिखायनो बे मा खालामबाय गावनि दैखौनो बथलसे आंनो जासिबाय आरो आङो बे समावहाय ओरैबादि मोजां मोनबाय ओरैबादि खुसि मोनबाय दैखौ आङो मोजाङैनो लोंबाय आरो आं बेखौ हाजासे हामबाय होबाय अब्ला नायदो आंनि अनजाग्रा लोगोफोर अननायखौ होयोब्लासो अननायखौ मोनफिनो जुदि आङो नैबे सुबुंनो दैखौ आंनि दैखौहाय बेनो होआमोनब्ला जेब्ला आङो दैखौ गांदोंमोन आं बेनिफ्राय बे सुबुंनिफ्राय दैखौ मोननाय नंथारामोन आं होबाय आं बेनिफ्राय अननायखौ मोनफिनबाय अब्ला नायदो आंनि अनजाग्रा लोगोफोर दा बेबादिनो जानांगौ नोंथांमोननि जिबनावबो बेफोरबादि जुदि सोरबाफोर गोनांथि जानानै फैयोब्ला नङाब्ला एसे बायदिसिना नांगौनि दरखार जानानै फैयोब्ला बिखौ नुयोब्ला अननानै हेफाजाब हो अननायखौ हो आरो बेबादिनो नोंथांमोननि जिउआवबो इसोरा हाजासे लुफावनानै होफिनगोन आरो जेखौ नांगौ बेखौनो होथारगोन दा बेखौ नोंथांमोना खालामफेराखैब्ला खालाम आरो एक्सपिरियेन्सखौ मोनथारगोन
दा बिनि बिसय जानांगौ बाइबेलाव गोबां पदफोर दङ आङो मोनसे पद सायख'नानै लाबाय आं दा बे पदखौहाय नोंथांमोननि सिगाङावहाय फरायथिनानै होनो सानबाय दा बेनो जाबाय गोथार लुकासनि गाहाम खौरांनिफ्राय बालाब 38 सिरियाव जों मोननो हायो अन्नानै खोनासंदो हो आरो नोंसोरनोबो होजागोन बांसिन नारसो उसिफाव जासे नोंसोरनो होनाय जागोन मानोना नोंसोर जेरै सुनानै होयो बे सुनाय बायदिनो नोंसोरनोबो होफिनजागोन अब्ला नायदो जेरै नोंथांमोना सोरनोबा होयोब्ला ओरैनो होयोब्ला आरो नोंथांमोनाबो मा जागोन नारसो बे एखेखौनो मोनफिनगोन बे बोरखौनो मोनफिनगोन दा बेनिखायनो आंनि अनजाग्रा लोगोफोर जुदि जोंनि गेजेराव बेफोरबादि हेफाजाबखौ होफेराखैब्ला नांगौखौ मिथिनानैबो जोङो उनफिननानै थादोंब्ला जों बेबादि खालामनो नाङा जों आवगायनांगोन हेफाजाब होनांगोन आरो जुदि खालामाखैब्ला जोङो दानिफ्राय सेस्था खालामदिनि सोरबा सासे गोनांथिनो हेफाजाब होदिनि दा बेबादियैनो अन्यान्य रोखोमै इसोरा नोंथांमोननो आरो आंनो जों बयनोबो बे नांगौफोरखौहाय जेब्ला जोंहाबो गोनांथिखौ जायो इसोरा निस्सय लुफाव होफिनथारगोन दा हामबायसै आंनि अनजाग्रा लोगोफोर बे भिडिअखौ खोनासंनायनि थाखाय आरो बे भिडिअखौ मोजां मोनबायब्ला अन्नानै लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हरदो राननानै हरदो जाहाथे बिसोरबो दिनैनिफ्राय दानिफ्राय अनसुलि जानाय बादि जायफोरनो नांगौ हेफाजाब होनो हानाय बायदि दा बेबादि खालामोब्ला निस्सय नोंथांमोनहाबो गोनांथि जायोब्ला आं जायोब्ला इसोरा लुफावनानै होफिनगोन हामबायसै आंनि लोगोफोर गोजोन्थों आरो नोंथांमोनखौ इसोरा रोजा रोजा बोर होबाय थाथोंसै खुलुमबाय आरो गोजोन हर